जानो हागौ थामनेल आरो टाइटेलखौ बांसिनानो नुखाना मोनथिखादों मा भिडिअ। बांसिनानो फेसबुकआव गोसारनाय नुगासिनो, बांसिना कमेन्टआव बिहरगासिनो भिडिअ हर, भिडिअ हर होननानै, इनबक्सआव हर होननानै, नङा होमबा? थ' भिडिअखौ जोबजासिम नाय, जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा नोंथांमोना। थ' भाइरेल, ओरैबायदि भाइरेल, माने माबा मोनसे जाबानो फेसबुकआव स्क्रिनशट माबा माबि ओइ ससे ससे क्लिप्स होयो आरोना। थ' जोबजासिम नाय, जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा। थ' फुल भिडिअ। थ' आं जेबो बेफोरबायदि जेबो भिडिअ, गाज्रि भिडिअ नुवाखै। जास्ट स्क्रिनशट ससे ससे माबानानै मानसिफोरा बेलेग माबा माबि सोना होनाय बेफोरबायदि नुदों आरोना। गाज्रि भाइरेल भिडिअ बे आं थामनेलाव होनाया आरो नोंथांमोना बांसिनानो नुखादो बे भिडिअखौ, गाज्रि भाइरेल भिडिअखौहाय, खिन्थु आं नुवाखै। थ' जास्ट आं बेखौनो बुङो, भाइरेला माबायदि जायो मोनथिला आरोना। गावनो माबायदि खालामना लायो, हगारनोनासो हगारना लायोना ना मासो, लास्टआव माबायदि जायो मोनथिला आरोना। बेफोरबायदि आरो सानैसो दङ इउटुबार, इउटुबारखौनो होनना बुङो, इउटुबार फेसबुकारफोरा भिउस लानो थाखाय मा खालामो के गावनि गाव माबा माबिफोरखौनो हगारना लानाय जाहैबाय आरोना। गोदान गोदानफोरासो दै, गोदानखौनो होनना बुंनांगोन, बेसेथो पुरुना, नङा होमबा? जेबो पुरुना नङा, जोंसो बहुद पुरुना जाबाय। थ' दिनैयालासे जेबो नुवाखै। जोंनि इउटुबा बहुद पुरुना बुंनो थाङोबा। जायफ्रा फार्स्टनिफ्राय नायबाय थादों बिसोर मिथिगोन आरोना पुरुना नंगौ नङा। थ' दानि गोदान गोदानफोरासो भिउस डलारनिफ्राय मबा ओरैनो नांलायना देखायफ्लागोन, बहाबा माबा गावनि माबाखौनो दिखांनानै भाइरेल खालामलायनाय माबा माबि बेफोरखौ नुगोन आरोना। खिन्थु आंनिखौ जोंनि बहुद दोङो पुरुना पुरुना इउटुबार, बेफोरखौ जेबो नुनो थाङै दिनैयालासे, मिथिबायना? दानि गोदान गोदान ओंखारनायफोरासो डलार भिउनि थाखाय मा मा खालामो, भाइरेल जाफाना माबाना, नङा होमबा? बिसोरनो डलार मायबानि थाखाय जादोंबा आरो नरमेल माबाफोरालाय माथो, नङा होमबा? थ' ओरैनोथ' आं जेबो बेफोरबायदि स्क्रिनशटफोरनि भिडिअखौ जेबो नुवाखै। जास्ट आं बेखौनो भिडिअ खालामबाय। आरो बे गोदान गोदान ओंखारनायफोरखौ, इउटुबार फेसबुकारफोरखौ बुंनो थाङो, भिउ डलारनिफ्राय जानला मानला गावनि माबा माबिफोरखौ दिखांना भाइरेल खालामना लाना लाब गैया, नङा होमबा? थ' खायफा भाइरेल एसे जाफ्लागोन, बेखौनो निमाहा बिफ्लानाय माबा बिफ्लानाय दै लासिं सिंसो मोनलायलाङोलै। थ' बुंनो थाङोबा आंनि जेबो दिनैयालासे बेफोरबायदि ओंखारनोबो मोनाखै आरो ओंखारनायबो नङा, नङा होमबा? थ' गोदान गोदानफोरनिखौसो नुयो दा भिउ डलारफोरनि थाखाय भाइरेल माबा माबि जाफ्लेबाय थानाय। थ' बेफोर गावनि दख' जायो, अभार लबिया जालाङो थारमाने, नङा होमबा? भिउ एसे खाराबा मा खालामगोन मा खालामा जायो, गावनि माबा माबिफोरखौनो दिखांलाबायनानै भाइरेल भुइरेल माबा माबि बेफोरबायदि खालामो। खिन्थु जोंना बहुद बोसोर जालायलांबाय, गैया। बे गोदान गोदान दा फेसबुक ओंखारनायनिफ्राय भिडिअ बानायना एसे एनला मोननायफोरा एसे एनला फैसा मोनना दांना मोननानै बे गावनि माबा माबिखौनो दिखांना लायो। थ' बेफोरबायदि आरोना। थ' बे आं थामनेल आरो टाइटेलाव होनाया आं जेबो भिडिअ मोनाखै। जास्ट आं बेखौ माने आपडेट होबाय आरोना। मा भाइरेल भाइरेल हरनाय स्क्रिनशट फेसबुक बोनलाबानो माने स्क्रिनशट नुखायो आरोना। थ' बेनोमोन। थ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो दानि गोदान गोदान इउटुब फेसबुक भिडिअ खालामग्रा लाब गैयाफोरखौ दिखांनानै, मिथिबायना, लासिं सिंनो। थ' बेनोमोन। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। जास्ट नर्मेल जाबाय, आं बेखौनो फोरमायना भिडिअ बानायबाय आरोना। थ' बाय।